बे बिटिसि सिक्स सिडिउलखौ नांगौ ना जोंनो नैबे बिटिआरखौ जों नांगौ जोङो रायजो राजाफोरखौ बयखौबो जों दिनै खुलुमहरबाय रायजोफोर जों दिनै मोनसे क्रुसियेल मोनसे आयदाखौ लानानै जों बे प्रेस मिटखौ खालामनो नागिरनाय जादों बे आयदायानो जाबाय दिनैनि दिनाव जोंनो बे बिटिसि सिक्स सिडिउलखौ नांगौ ना जोंनो नैबे बिटिआरखौ जों नांगौ बे मोनसे गिदिर कुइसन जाबाय बिटिसि सिक्स सिडिउला जोंनि मोनसे सिक्स सिडिउलनि गोहो बेजों जोंनो गाव खुंथायनि जोंनो गोहो हरनाय जादोंमोन ओमफ्राय दिनै बेखौनो फोजोबनानै दिनै बिटिआर सुक्ति खालामनानै बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै बे बिटिसिखौ सेस खालामनो हादों फोजोबनो हादों दा बेनि थाखायनो जों दिनै बिनि सायाव माखासे खेंफोरथि जों लुबैदों आरो जोंबो खेंफोरथि सानदों दा बेखौ लानानैनो फैगौ बिसायख'थियाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ रायजोफोरखौ बुंदों मोनसे क्लियारिफिकेसन होदों जे बिटिआर मावफुंनो थाखाय प्रमद बर' इउपिपिएल हान्जाखौ बोसोरबा सम होबावनांगौ बे बाथ्राखौ दिपेन बर'आ बुंदों दा बोसोरबाजों बिटिआर मावफुंनाया सम्भब नङा दा बोसोरबा थांबाय बेयाव मावफुंनो हायाखै दा खिन्थु बोसोरबा टाइम जोंनो होबावनांगौ होननानै दिपेन बर'आ बुंदों दा लोगोसे बिथाङा बुंबावदों जे 2003नि उनाव हाग्रामा महिलारिनोबो जथेस्थ' दुलाराय बर' फरायसाफ्रा बिटिसि सुक्तिखौ मावफुंनो समाय होदों होनना बुंदों दा बेयावनो आं दिनै रोखा रोखा रायजोफोरनि सिगाङाव आङो खुलायै बेखेवनानै सानदों दा दिपेन बर'आ फार्स्टआवनो जे 2003नि उनाव बिटिसि सुक्तिखौ मावफुंनो थाखाय हाग्रामा महिलारिखौ माने सुजुग होदों होननाय बाथ्राया बे नंखाय एखेबारे गगार मिसा बे थगायदों बे नङै खोथाखौ बुंदों बे 2003आव बिटिसि सुक्ति जानायनि उनावनो जेब्ला प्रथम बिटिसि इलेक्सन जायो 2005आव बे समाव उरखाव गोरा ब्रह्मआ बिटिसि चिफ जानो फैदों आरो बेखौनो चिफ खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसाफोरनि बै समनि नेताफ्रा बे दिपेन बर'मोनहा उरखाव गोरा ब्रह्मखौ चिफ खालामनो थाखाय माने बिटिसिआव दावराव दावसि खालामदों आरो बिथांमोनहा बिपिएफ हान्जा गावस्रानायखौ बिथांमोना खालामदों बै समाव माने उरखाव गोरा ब्रह्मखौनो प्रजेक्ट खालामनानै बुलाय सोलाय खालामदों बिटिसिनि प्रथम इलेक्सनाव 2005आव फार्स्ट बुलायजेनग्राबो बे उरखाव गोरा ब्रह्म दा बिथांनि नेतृत्वआवनो 2 नं खुंगुरि एलपि स्कुलनि माने भट ग्रहण केन्द्रआव सासे प्रेसाइडिं अफिसार सुरन चन्द्र नार्जारि होननाय देबरगावनि मास्टार बेखौ माने गन्थं मोखां सौख्रुबनानै थै लाला गहोदों दा गथिखे बे 2005नि बिटिसि इलेक्सनाव बुलाय सोलाय खालामजेननायाबो उरखाव गोरा ब्रह्म बिनिफ्रायनो बुलाय सोलाय जाजेनदों दा उरखाव गोरा ब्रह्मआ आरो लोगोसे एबसुआ दायथ' दंमोन जे बिटिसि एकर्ड जानायनि उनाव बे बिटिसि एकर्डखौ मावफुंनो थाखाय बिसोरो ज' ज'सो मावलायनांगौमोन हाग्रामा महिलारिखौ मदद होनांगौमोन ज' ज' मावलायनानै खामानि मावनांगौमोन खिन्थु बिसोरो ज' ज' मावलायनो नागारै 2005नि इलेक्सनाव हाग्रामा महिलारिखौ होखारनानै उरखाव गोरा ब्रह्मआ चिफ जानो नागिरनानै माने बिपिपिएफआव गावस्रानाय लाबोदों बिपिएफआव गावस्रानाय लाबोदों दा गावस्रानायनि मुल दायनिगिरिया उरखाव गोरा ब्रह्म आरो एबसु दा दिनै दिपेन बर'आ जे बुंदों जे माने हाग्रामा महिलारिखौबो बिटिसि सुक्ति मावफुंनो थाखाय जथेस्थ' सुजुग होनाय जादों होनना बुंदों दा बे मिसा खोथा बे थगायसुला थगायनाय बाथ्रा बुंदों आरो दाना लोगोसे बे बोसोरबाजों बिटिआर सुक्तिखौ मावफुंजोबनो हायाखै सम नाङो दा बिनिखायनो फैगौ इलेक्सनाव इउपिपिएलनि हान्जाखौ सापर्ट खालामनांगौ होननानै माने दिपेन बर'आ खुलायैनो एनाउन्स खालामदों जे टाइम नांबावगौ बोसोरबा टाइम होबावनांगौ प्रमद बर'नो बे बिटिआर सुक्तिखौ मावफुंनो थाखाय दा बेखौ प्रेस मिटनि गेजेरजों खुला खुलि बुंनायदों इतिमयधे दा माने एबसुनि सेंग्राफ्रानो दिनै गामि गामि हाबनानै फैसा रानदों अबा बुलाय सोलाय खालामदों दा बिथांमोनखौ एक्टिभलि इउपिपिएल जानानै इलेक्सनाव ओंखारनाय जों बेखौ नुनो मोन्दों दा दिनै बिनि गेजेराव जे बिथाङा जे बुंदों जे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनाय बाथ्रा दा बेयावनो आं माखासे कुइसन रायजो राजा जानानै बयबो जानानै आङो खालामनो लुबैदों बे कुइसनखौ दिपेन बर'आ होनांगौ आरो बेखौ सानथामनि गेजेरावनो बिथाङा रिप्लाइखौ होनांगौ आरो बे रिप्लाइखौ जुदि बिथाङा होनो हायाब्ला
खुनुदिन बे इलेक्सनाव ओंखारनायनि माने बिबान लानो मोना एबसुखौ इलेक्सनाव होनो नाङा आरो इलेक्सन केम्पेइन खालामनायनिफ्राय बिथाङा थाखा फैसा रानबाय थानायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ आं बेखौ दिनै रोखा रोखा रायजो राजानि सिगाङाव आं बे प्रेस मिटनि गेजेरजों बुंनाय जायो। फार्स्टआवनो आं बुंनो लुबैदों दिपेन बर'आ अबे बिटिआरनि अबे सुक्तिखौ मावफुंजानो लुबैदों आं बेयाव सिगाङावनो बुंनो लुबैदों। दा बिटिआर सुक्तिनि बे माने गुदि रायफोरनाय फ्रन्ट पेजावनो बेयाव दङ 9 नम्बर लाइनाव स्टेन्सआव बेयाव बुंदों आं फरायनानै खोन्थानोसै negotiations were held with both organizations for a comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam बुंदों माने बिटिसि नि उनाव बिटिआरखौनो कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलिउसन जाबाय होनना बुंदों आरो बे कम्प्रिहेन्सिभ फाइनाल सलिउसन आरो गोदानै आसामखौ खुनु बुखावनाय जानाय नंला आसामनि बाउन्डारि बेनो थासिगोन जोङो रायजो नांला होननाय जादों। दा बिदिब्ला नोङो बे रायजो नांला होननाय बे बिटिआर सुक्तिखौ नोङो दिपेन बर'आव बोरै मावफुंनांगौ होनना बुंखो? दा बे बिटिआर सुक्तिखौ मावफुंनाय जायोब्ला बेखौ जुदि गभर्नमेन्टआ मावफुङोब्ला बिनि आयेन जुदि पास जायोब्ला अब्लाथ' आसामाव खुनुदिन बुखाव जानाय नंला आरो जों बड'लेण्डखौ खुनुदिन मोननाय नंला बड'लेण्ड जानाय नंला अब्ला बड'फानि जे गोथाव सिमां दंमोन गोथाव थांखि दंमोन गेरेमसा बर' हारि दानायनि बड'लेण्ड रायजो सोरजिनानै अब्लाथ' माने जानाय नंला माथो बड'फानि थांखिजोंबो बड'फानि सिमांजोंबो नोंथां खाबजाखै बेरेखा थांबाय। दा गथे अब्ला बे नों रायजो नांला होननाय बे सुक्तिखौ बोरै इमप्लिमेन्ट खालामजानो लुबैयो दिपेन बर'आ बिनि जबाबखौ होनांगौ आं बिथांखौ दा सिगाङावनो बुंनाय जायो। आरो बिनि उनाव नैथियाव आं खालामनो लुगैयो 3 नम्बर अल्टारेशन अफ एरिया अफ बिटिडि बे होननाय दं आरो बे 3 नम्बरनिनो 3 साब क्लज 2 आं बेखौ खोन्थानो लुबैदों। बेयाव लिरदों exclusion of villages currently under BTD which are contiguous to non-6 areas and have majority non-tribal population बे 6 एरियाजों बाउन्डारि नांजाबनानै थानाय जेसेबां नन ट्राइबेल गामिफोर दङ दा बे गामिखौ दानख'गोन ओरै होनना बुंनाय जादों। दा बे गामिखौ दानख'योब्ला दिनै बिटिसिनि जायनाखि बाउन्डारि बे बाउन्डारिया माने सेटलिबलि जागोन। दा दिनै बिटिसिआव जोंहा 3079टा गामि दङ बे 3079टा गामिनिफ्राय जुदि गामि दानख'योब्ला दा जोंनि बिटिसिआ मा रोखोम जागोन? दा जों हिसाब मोननाय बादिब्ला बे नान बड'फ्रा दाबि खालामदों जे गामि दानख'नाय सुक्ति खालामनाय लोगो लोगोनो दिनै बिटिसिनिफ्राय गासै 1150 गामि दानख'नांगौ होननानै दाबि खालामदों। दा बे 1150टा गामि दानख'योब्ला अब्ला बिटिसिआव मात्र 2929 खान गामि थायो आउट अफ 3079 माने अनलि 2929 villages will remain बेल' गामि थागोन। अब्ला जोंनि बिटिसिनि बाउन्डारिया बोरै जागोन बोरै थागोन? दा आं दा बेखौनो कुइसन खालामो नों बे गामि दानख'नायखौ बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बुंखो दिपेन बर'आ बिनि जवाबखौ होनांगौ। आरो बेजों लोगोसे बे 3 पइन्ट साब क्लज 3 आवनो होननाय जादों बेयाव जे माने बिटिसिआव गासै माने 60टा समस्ति बारायगोन ओरै होनना बुंदों। दा प्रेजेन्टलि बिटिसिआव 40टा समस्ति दं बे 40टानि गेजेराव ट्राइबेलफ्रा 30टा रिजार्भेसन दङ अनलि 10टायाल' गुबुननि 5टाया जेनेरेलफोरनि थाखाय रिजार्भ आरो 5टाया अपेन दा 10टायाल' गुबुननि दा 30टाया जोंनि। दा बे 30टानि जायगायाव जोंनो होखानाय जायगायाव दिनै जुदि 60टा जुदि सिट बारायोब्ला बेसेबां जोंनो होनो नागिरदों दा बेखौ जोङो नैबे 3 पइन्ट साब क्लज 3 बेखौ जों फरायबानो मिथिनो मोनो। दा बेयाव लिरदों जे माने बिटिसिआव सिमा बारायब्ला कनस्टिटुन्सि बारायब्ला गासै 60टा बानायनाय जागोन आरो बे 60टा जुदि कनस्टिटुन्सि बानायब्ला बिनि जायगायाव 10% हिसाबै ट्राइबेलफोरनो होनाय जागोन होननानै बुंदों। अर्थात 60टा जुदि समस्ति बारायब्ला माने 10% होयोब्ला जोंनो 60टा जायगायाव 6टाल' सिट दोनगोन होननाय जादों। दा 6टा सिट मोनोब्ला जोङो अब्ला बिटिसिआव जोंहा 30टा दंखायोमोन रिजार्भेसन 40टानि गेजेराव अब्ला दिनै नोङो 60टा बारायनायनि उनाव जों 6टाल' जों सिट मोनगोन बिटिआरआव। अब्ला नों बे बिटिआर सुक्तिखौ बोरै इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बुंखो दिपेन बर'आ बिनि जवाबखौ दिपेन बर'आ जोंनो होनांगौ। ओमफ्राय लोगोसे 4.4 बेयाव लिरदों
बेयाव होदों माने बिटिसिनि एग्जिकिउटिभ माने काउन्सिलखौ बिटिसिखौ सालायगोन सिइअ आ होननाय जादों सिइअ आ सालायसिगोन बेयाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि थानाय नंला सिइअ दा सिइअ आ कम्पानियाव थायो अबेबा माने प्राइभेट कम्पानि इन्डास्ट्रि बेफोराव थायो ओमफ्राय बे माबायाव थायो पन्सायती राज सिस्टेमाव बे थायो दा बे सिइअखौ बोरै नोङो मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट सिक्सुवेलि एरेन्जमेन्ट बे सेक्रेटारियाव बोरै नोङो जायगा होनो नागिरखो बोरै इमप्लिमेन्ट खालामफिनखो जेराव रायजोखौ सासन खालामो आइ एस अफिसारफ्रा प्रिन्सिपाल सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि डेपुटि सेक्रेटारि सालायो दा सिइअ सालायब्ला मा जागोन बियो बे बिटिसिआ बोरै नोङो कम्पानियाव सालायग्रा अफिसारखौ बोरै बेयाव हरनो नागिरखो बेखौ बोरै इमप्लिमेन्ट खालामनो नागिरखो अब्लाथ' बिटिसिआ थालिया दा दिनै बेखौ दिफेन बर'आ रायजो राजाजों क्लियारिफिकेसन होनांगौ खुला होफाबाय बे बुंनो हानांगौ दा जों बेखौ खावलायनाय जायो आरो बिनि उनाव जों खावलायो नै 4.6 आव होनदों जे बिटिआरआ माने डिसिफोरनो पावार हरगोन ओरै होननाय जादों डिसिफोरनो पावार हरगोन आरो बे डिसिफोरनो पावार हरनायखौ डिसिआ मावफुंनानै बेखौ माने सिइअनो बिटिआरनि सिइअनो होगोन आरो सिइअआ बिटिआरनि सिएमनो रिपर्ट होगोन बिदि होननाय दं बेयाव दा नों बोरैहाय माने बे 4.6 बादिबा डिसिनो बोरै पावार हरनो हायो बिटिसिआ बे 6 सिडुलआ डिसिजों सोमोन्दो गैया डिसिफ्रा आसाम गभर्नमेन्टनिसो डिसिआ आसाम गभर्नमेन्ट आन्दारावसो मावो बे जोंनि बिटिसिनि कन्ट्रलाव थाया बेखौ बे बिटिसिनि एकर्डआव लिरनाय दं दा दिनै नों जुदि माने डिसिनो पावार हरोब्ला अब्ला बिटिआरआ मा पावार थागोन डिसिनाव थाङोब्ला दा दिनै बे सुक्ति बादिनो दिनै बिटिआरआव मा जागासिनो दं दिनै डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटिफ्राव दिनै डिसिफ्रा चेयारमेन जायो दा डिसिफ्रा जुदि डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटियाव चेयारमेन जायोब्ला बे इएमफ्रा मा खामानि दालाय बे इएमफ्रा थांनानै डिसिखौ बे चेयारमेनखौ सार होनना बुंनांसिगोन नामा बोरै बुंनांगौ बियो इएमफ्रा बोरै सासे माने डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटिनि चेयारमेनखौ बोरै माननीय महादय बोरै होननांगौ बियो दा दिनै बे सुक्ति गेजेरजों दिनै डिसिफोरखौ दिनै डेभेलपमेन्ट कमिटिनिबो चेयारमेन खालामनाय जाबाय आरो डिसिफोर जुदि पावार हरोब्ला बिटिसिआव खुनु पावार थादोंब्ला बिटिसिआ गावनो खुंनायनि गोहो गैला बिटिसि पावारा जोबनोसै दा गतिके बे डिसिनो पावार हरनाय बे सुक्ति 4.6खौ मावफुंनो थाखाय दिफेन बर'आ बोरै बुंदों बोरै टाइम बिबावदों प्रमद बर'नो भरनांगौ होनना बोरै बुंदों बेखौ रायजो राजानो क्लियारिफिकेसन होनांगौ दा बिनि अनगायैबो नोङो नैबेयाव 4.7आव जुदि नोङो माने आसामनि मिनिस्टारफोरखौ माने मोनसे ट्राइपारेट मेकानिजमनि गेजेरजों बिसोरनो दायथ' रायजागोन बेबायदि मोनसे सुक्ति खालामनानै लाबोनो थाखाय दिनै मा खालामदों बिटिसिआव दिनै आसामनि मन्थ्रिफ्रा दिनै बिटिसिनि मोनब्रै जिल्लायावबो दिनै इनचार्ज जानानै दं क'क्राझार माने डिस्ट्रिक्टआव उरखावग्रा ब्रह्मआ बिटिसिनि इनचार्ज डिस्ट्रिक्ट इनचार्ज ओमफ्राय माबायाव चिराङाव अशक सिंघाल बे इनचार्ज बाक्सायाव फिजु हाजरिका माने माबा इनचार्ज ओमफ्राय अदालगुरियावबो बिदिनो माबाया इनचार्ज बिसिनि मन्थ्रि बे इनचार्ज दा गतिके दिनै नोंसोरो दिनै बे सुक्ति खालामनानै 4.7नि गेजेरजों दिनै मन्थ्रिफोरखौ दिनै बिटिसिनि इनचार्ज खालामना हरजोब्बाय दा बिसोर जुदि साफा जुदि बिटिसिआव डिस्ट्रिक्ट कमिटिफ्राव जुदि बिसोरो इनचार्ज जायोब्ला अब्ला बे बिटिसिनि इएमफ्रा बे 6 सिडुलआ मा पावार थागोन दा दिनै दिफेन बर'आ बेफोरखौ दिनै क्लियार होनांगौ जों बेखौ बुङो आरो बिनि उनाव जों लुबैबावदों नैबेयाव मोनसे (6.2) लिरदों The Government of Assam will notify Bodo language in Devanagari script as an associate official language in the state होनदों माने बर' रावखौ एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज खालामनाय जागोन होननानै दिफेन बर'मोना सुक्ति खालामना लाबोदों बे एसोसिएट अफिसियेल लेंगुवेजखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दिफेन बर'आ बोरै प्रमद बर' माने भट थिनखो दा दिनै बर' रावा नैबे बिटिसि एकर्ड बादियै 8 सिडुल हाबबाय बर' रावा आरो 8 सिडुल हाबनायखायनो दिनै बर' रावा बिटिसिआव अफिसियेल रावखा आरो बेबायदि अफिसियेल राव जाखांनायनि उनावबो 2020आव जिथु 8 सिडुल हाबबाय बर' रावा
बेनि थाखायनो 2020आव बर' रावखौ आसाम स्टेटनि जेरावबो डिस्ट्रिक्टआव एस'सियेट अफिसियेल राव होननानै दिनै आसामाव बेखौ माने बिल लाबोनानै पास खालामनाय जाबाय। दा गथे दिनै नोङो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनांगौ होननानै दिनै बोरै बुंनो हाखो? नै जार फले दिनै बिटिसिआव बर' रावा अफिसियेल रावब्लाबो दिनै बेखौ मा खालामदों? दिनै आसाम सरकारा थांनाय एप्रिल दाननि 13 थारिख खालि असमिया रावखौसो माने अफिसियेल राव घोषणा खालामबाय। ओमफ्राय लोगोसे बर' राव आरो इंलिस रावखौ बाहायफानो हागोन होननानैल' बिदि बुंनाय जाबाय आरोखि। दा अब्ला बर' रावखौ नेग्लेक्ट खालामनाय जाबाय। दा गथे डिफेन्स बर'आ बेखौ क्लियार बुजायनांगौ बोरै बे एस'सियेट अफिसियेल रावखौ बोरै माने इमप्लिमेन्ट खालामनांगौनि बाथ्रा बुंदों आरो बेनि थाखाय बोरै प्रमद बर'खौ सापर्ट खालामनांगौ होनना बुंदों बेखौ बिथाङा क्लियार बुजायनांगौ। आरो नैबे 7.2आव लिरदों गभर्नमेन्ट अफ आसाम will take effective measures to protect caste land, grazing land and water bodies from illegal encroachment होनना बुंदों बे 7.2आव। जेसेबां गभर्नमेन्ट लेन्ड कास्ट लेन्ड दं ओमफ्राय वाटार बडिस दं बे गासिबो हाफोरखौ आसाम गभर्नमेन्टआसो गासिबो नायजोबगोन बेंजोबगोन इनक्रोचमेन्टनिफ्राय बेफोरखौ होबथागोन ओरैनो जादों। दा दिनै जार फले दिनै आसाम गभर्नमेन्टआ बे हाफोरखौ आवग्रिना लादों आरो जायगा जायगा बायदिसिना खामानि मावफैदों बिथांमोना गावसोरनि गोसोबादि बाहायफैदों। दा बेफोरनि थाखायनो दिनै जों रिभिउ मोननो हायाखिसै। दिनै माने दैनिफ्राय इसिबां रेभिनिउ कालेक्सन जायोमोन बे अन्थाइ बालानि बेफोर गासिबो दिनै बिटिसिआ मोना। दिनै बे गासिबो आसाम गभर्नमेन्टआव थांजोब्बाय, बिसोर रेभिनिउ कालेक्सन खालामो। दा दिनै बेफोरबायदि सुक्तिखौ बोरै मावफुंनांगौ होनना बुंदों। दा दिनै बेफोरबायदि सुक्ति होनायनि थाखायनो दिनै गभर्नमेन्ट कास्टआ माने रिभारेन्ट एरिया ग्रेजिं फिल्ड बेफोरखौ नोङो आसाम सरकार हरनाय लोगो लोगोनो दिनै गोबां बर' फिसाफोरखौ होखारनाय जों दिनै नुगासिनो दङ। फाग्लिझरा पर्बतझरानि बासबारिनि फाग्लिझराव 3600 बिगा हा दिनै माने आदानि कम्पानिनो हा लाफैनो हादों आसाम सरकारा। दिनै बेखौ प्रमद बर'आ दिनै हगारनो थाखाय दिनै नटिफिकेसन दिहुनदों, अर्डार दिहुनदों बिटिसिनिफ्राय। दा दिनै बेबायदि गिलु बालु गाज्रि एकर्डखौ बोरै मावफुंनांगौ होननानै डिफेन्स बर्डआ बुंदों। दा बेखौ क्लियार होनांगौ, जों बेखौ खावलायो। आरो बिनि उनाव आरोबाव जों गोलाव खोथा बुंला, नैबे 9.4आव होनदों जे जेसेबां माने एनडिपि केडारफोर जेल जानाय दङ दा बिसोरखौ जायफ्रा हाइनास केस नङा बे हाइनास केस नङैखौ माने आयेन बादियै बिसोरखौ नायनाय जागोन ओरै होनदों। खिन्थु हाइनास केस गोनां जायफोर दं बिसोर गनायनि बाथ्राखौ जेबो बुङाखै। दा दिनै रन्जन दैमारिया जायफोर गवाखै, दिनै गोबां एनडिपिनि केडारफोर दं जाय फले दिनै जेलनिफ्राय गवाखै आरो गनाय बाथ्रा गैया, बिसोरखौ जेल जाहोनांगौ होननाय बाथ्रासो बेयाव इनडाइरेक्टलि लिरनाय जादों। दा बेखायनो बेफोरबायदि सुक्तिखौ बोरै डिफेन्स बर'मोनहा बे इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दिनै प्रमद बर'खौ सापर्ट खालामनांगौ। माने 5 बोसोरनि थाखाय सुजुग होनांगौ होननानै बोरै बुंदों बेखौ दिनै डिफेन्स बर'आ बिदि क्लियारिफिकेसनखौ होनांगौ। जों बेखौ दिनै फुरायै रायजो राजा जानानै जों मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांखौ बुंदों आरो बिथाङा बेखौ सानथामनि गेजेराव होनांगौ। आरो बिथाङा बेखौ जुदि रिप्लाइ जुदि होनो हायाब्ला बिथाङा बे दानि बे फैसा रानलाबायनाय एबसुनि सेंग्राफ्रा ओमफ्राय इउ पि पि एल जानानै केम्पेइन खालामनाय बेखौ बन्द खालामनांगौ। बेखौ होनो हायाबा आरो बिनि उनाव नैबे माखासे जानाखि माखासे एग्रिमेन्टफोर दङ बे पेकेजफोर, बे पेकेजफोराव जों जेबो बुङा। माने पेकेजफ्रा माने गभर्नमेन्ट थायोब्ला गभर्नमेन्ट सालायोब्ला बे पेकेजफोरखौ जों ओरैनो मावफुंनो हाखायो। गथिखे दिनै बेखौ जोंहा बिनि सायाव रिप्लाइ बिनाय एबा जोंहा रिप्लाइ जों लुबैनायनि बाथ्रा गैया। दा जों जाखिनि बाथ्रा बुंबाय बे बाथ्राखौ जोङो डिफेन्स बर्डनाव खावलायबाय बिथाङा जाहाथे रिप्लाइ थाबनो होयो। आरो लोगोसे जों रायजो राजाखौ खावलायो रायजोफोर बे दिनै बिटिसिआ जोंनि थाखाय माने थैस' थांस' बे बिटिसि पावारखौ जों हगारनो हाया आरो बे बिटिसि पावारखौ जों जेरैबाबो लाखिनांगोन। आरो बे बिटिआरआव जेबो पावार गैया आरो बे बिटिआरखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामोब्ला बे बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामोबा जोंनि 6 सिडुल थानाय नङा, जोबगोन। जोंनि मोनखानाय जायनाखि खमथा बे जोबगोन। बेनिखायनो फैगौ जायनाखि बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव जों बयबो बे बिटिसि सुक्ति खालामग्रा बिटिसिखौ जाय गाबथाग्रा जों बेनो भट होनो थाखाय जों बयबो खावलायो। नांगोल सुबायाव भट हो जों बेखौ खावलायो। आरो बेयाव बिजेपिनो जों भट होनो नाङा। बिजेपिया दिनै जोंनि बिटिसिनि पावारखौ दिनै मोखाङाव लांगासिनो दं। दा दिनै
बिजेपिनिनो एमपि दिलीप शइकिया जाय दिलीप शइकियाखौ दिफेन बर'आ माने एबसुलेट प्रेसिडेन्टआ एर'प्लेन गाखोलायनानै दिनै बर' फिसाफोरखौ भट नांगौ थिनदोंमोन भट होदोंमोन आरो भट होनानै देरहादोंमोन बे बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दा दिनै बे दिलीप शइकिया दिनै उल्था बुंगासिनो दं जे मोननै गोहो थानो मोना बिटिसि 6 सिडुल थानो मोना होनना बुंदों आरो लोगोसे ट्राइबेल बेल्टआव थानो मोना होनना बुंदों आरो लोगोसे हा हुनि खमथा बयबो मोननांगौ बे बाथ्राखौ बुंदों बयनोबो इकुवेल राइट्सखौ होनांगौ ओरै होनना बुंदों दा बेबायदि मानसिखौ दिनै बोरै जोंनि दिफेन बर'मोनहा बोरै सापर्ट खालामखो जों बे गिदिर मोनसे कुइसन थाबाय आरो जोंनि रायजो राजाफ्रा खुनु बिजेपिनो भट नाङा बे बिजेपिया जोंनि 6 सिडुल खमथाखौ मोनफा मोनफा दिनै फोजोबबाय बेनिखायनो रायजोफोर जों बिसोर खुनु दिन लानो नाङा बिसोरखौ जों सापर्ट खालामनाङा आरो लोगोसे जायफ्रा दङ दा बेयाव बिसोरबो ओंखारबोनांगौ बिजेपिनिफ्राय ओंखारबोनानै दिनै बे बिपिएफआव फैनानै जइन खालामफैनांगौ सापर्ट खालामफैनांगौ इलेक्सनाव जोंखौ खावलायो बिटिसि बासायनो थाखाय नैबे बिटिसिखौ बासायनो थाखाय बयबो रायजोफ्रा ज' जानांगौ जों बेखौ खावलायो आरो लोगोसे कंग्रेसआव सोरबा दंब्ला बा गुबुन पार्टियाव सोरबा दंब्ला बिसोरबो बे बिटिसिखौ बासायनो थाखाय फैनानै ज' गाबथाफैनांगौ नङाब्ला जोंनि बिटिसिनि खमथा जोबनोसै जोंनि पावारा जोबनोसै रायजोफोर जोंनि जायनाखि थै दान होनानै मोननाय जों जिउ गारना मोननाय जों गोबां सेक्रिफाइसजों मोननाय बिटिसि बे थानाय नंला बेनिखायनो बयखौबो आं खावलायबाय बयबो जाहाथे फैगौ इलेक्सनाव ज'नो जाहाथे बिटिसि बासायनो थाखाय जों नैबे नांगोल सुबायाव भट होनानै देरहासार खालामो आं बेखौ बयखौबो खावलायहरो